खुलुमका मीडियानो ताई तिनी इरो आं मनाइ पाथरनि बीसी चेयारमैन जे तिनी 48 नং बुथ केन्द्र चिनी ब्लकनि मेम्बार होनाय जे जयन खालायका जे 118 भोटार 40 फेमिली किन्तु आबो बो जे 118 भोटार होनाय आबो मिथ्याबादी बो जे बरक रंगनो तलांगै थांका जे आरो आदिनो जे बने नगो अनुष्ठान तंग होनय आरो नि पाब्लिक बाइचुं कक साका अरनि पाब्लिक रक सावो बरंनो कुनु आरो जयनिं ख्रैनाय होनय तलांगिया बन नगो अनुष्ठान तंग होनय तलांखा बनो बरंनो मिथ्या सावैनाय के ताबक स्राय के आरो नि पाब्लिक रक साइ तंगो जों जे ब जे अनुष्ठान तंग होनय तलांग माने आबो मिथ्याबादी जुनो बीजेपी ओ जयन ख्लाइरनानि होनय तलांगो किन्तु आबो बनि सार्थक बागै ब तलांखा तारो इके चिनि जे ब नुकजाखा जे ब्लक प्रेसिडेंट मेम्बार होनय जे आरो ब परिचय रुओ किन्तु ब चिनि तिप्रा मथो तंगमानि यागलो ब कुनु मुंसाफो सामुं तांगिया हयतो परिचय रुइ तंखा ब निजिनो निजि ब्लक मेम्बार होनय इके जों आबो हाय चिनि जे तिप्रा मथो जे कुरुयो तुतै ब हायके साइ तंगमानि आबो मिथ्याबादी जे 118 परिवार जे ब जयन ख्लाइरुखानो आबो जुत्तो बने एलाकानो जे परिवारनो तलांखा ब आरो बीजेपी ओ जयन ख्लाइनाय होनय साइ तलांगमानि या ब नगो काइसा अनुष्ठान तंगो अनुष्ठान आरो स्राय के मासानाय पोल्ट्री रगय माइसा रनाय होनय आरो नि बरक रंगनो तलांगै ब बिब्रांत ख्लाइनाय हायके जयन ख्लाइका के ताक बुस्राय के एलाकाओ साइ तंगो जे जों तिप्रा मथाव एकमात्र जों बुबाग्रानो नायसुबै तंगो जों बुबाग्रा सारा जों अन्य जागाओ जों कुनु जयन रिमिया आबो तिनि आरो नि लुकुरक साइ तंगो खुलुमका आं मीडियानो साबत अमाके थगायै नंनो जयनिं गो तेलांचाक माने अफनन बुंसां तिप्रा मथानि जे बचिनि कर्मिनो तंग माने किन्तु बनो कुनु ब्लक मेम्बार हिसाबै जों रुजागिया बनो ब निजिनो निजि ब्लक मेम्बार होनय गसिनाय आरो परिचय रुइनाय बीजेपी ओ जयन खाय आफुरले सब नंनि अबदलनि बिसिंतै केबोदि तं आबो से चिनि बदल मयदे तंगो काइसा तंगो जे बनो रिमिट लांगैनाय ताम होनय साका ब बस्लाय सायके ताताल बाजिकै जे बीजेपी जे निंखारैका बरक बसकां रौले तमाहाय निनि तामो साथाय रक तं बनि बागै ब नायदि ब आबो हायके सावैनाय जेमन बरक रंगनो तलांगो जे बीजेपी ओ जयन ख्लाइगाके बसकांगो जों निनि चिन्ति प्रासा लुको हामक्राय माननाय होनय किन्तु आबो हायके पाब्लिक रंगनो थगायैनाय तलांग माने आबो चायाता जेव निनि बरक सासे साइमिया जे आरो बीजेपी ओ जयन ख्लाइनाय होनय किन्तु अथस साजा गया मिथ्याबादी ख्लाइनाय बरंनो तलांखाता बिनि बुंगता केशव नुवातिया बो कन्स्टिट्युएन्सी ओ खबजाबो ब दनपुर कन्स्टिट्युएन्सी दनपुर देशेर 48 बुथ केन्द्र बिनि बातजाखा तमतमनि बनि बातजा मुंसाफनो पुरै बनि बातजा ब आगे हयतो ब्लक मेम्बार हिसाबै हाइनो जों संलाय माने आबो कुनो जों ब्लक मेम्बार हिसाबै ब सामुंगुता दांगिया चिनि तिप्रा मथाव गाहामके ब बिनसिनु कता निनसिनुमका आनि मुंके बानसाय मनि त्रिपुरा बो कामिना नुकसा आं 1 नम्बर वार्डनि 47 नং बुथ केन्द्रनि नि बाजा तमतम आनि बाजाके मनाइ पाथर बीसी चेयारमैन बो पार्टी इंगन नरकतिनि अमाके प्रेस मिट खाने आं तिप्रा मथानि अंगै नाय प्रेस मिट खालायमाने मीडिया सारनो कखे हाइसी सिनि दनपुर एरियानि काइसा तेसे दनपुर 48 नং बुथ केन्द्रनि तिलावारी बुथ सेन्टारनि काइसा 6 नम्बर वार्डनि केशव नुवातिया हिनि काइसा बुमुं बखे काइसा तिप्रा मथानि ब्लक कमिटिनि मेम्बार्सनि काइसा परिचय रुगै तिप्रा मथानि परिचय रुगै बीजेपी गो जयन खायगा थांनाय 1 तारिखआव जयन रुगो कै अबनि बागै जों सारानि मुसुंगो अबहाय बिब्रान्ति ख्लाइसिनि तिप्रा सारक सलाबुरै न अरय बरय ख्लाइबो मिसाकक सागैनाय बनि नग अनुष्ठान तंगो हिनै तलांगै सराय रंनो तलांगै बुरै बसारंनो तलांगै ब काइसा अनुष्ठान तंगो हिनै बिनि नगर इंगै तलांपाय बीजेपी गो जयन रुखा अब हाई रिफुट मानखासों सिनि लगे जे बर इंगै तलांनाय बीजेपी गो जयन रनाय बरक बो सिनि लगे ताबुक तंगो
boni phukti chung srai srai khanaka boro misakok sagai boni nogo অনুষ্ঠান tongo hwnwi sagai BJP flag room rugui borokno join rukha kai oboni porikhaino borokno lastigo polti rokna hanai kisu polti rokna hanai mairok char kha hairok hini kisa khanaka abo hai misakok samani hamliyata mahai micha kok saman noti le nung tam kok sanamso abono sanani musungo sini tipra sarokna oba haike thokai mani chaliyata nin sinmungkya ani sinmungkha aisuprai noatia ang district members bai